खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। दिनै गुवाहाटीआव आईपीएल मैचआ जानो थांगासिनो दं। बरसापारा स्टेडियामाव राजस्थान आरो कलकातानि गेजेराव आईपीएल बादायलायनाय। 7:30 रिंगानिफ्राय आरआर आरो केकेआरनि आईपीएल मैचआ जागायगोन। नंगौ, दिनै गुवाहाटी बारसापारा स्टेडियामाव राजस्थान रयल्स आरो कलकाता नाइट राइडार्स आईपीएलनि बादायलायनाया जागोन। दसे समनि उनावनो नोंथांमोना राजस्थान रयल्स आरो कलकाता नाइट राइडार्स आईपीएलनि बादायलायनायखौ नुनो मोनसिगोन आरो बे बादायलायनायाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाना फैनो हागौ। थारैनो गुवाहाटी बारसापारा स्टेडियामाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाना गावनि टीम कलकाता नाइट राइडार्सनि बादायलायनायाव नुजाथिफैनो हागौ। लोगोसे मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बारसापारा स्टेडियामाव राजस्थान रयल्स आरो कलकाता नाइट राइडार्सनि आईपीएल मैचनि सिगां जैकलिन फार्नांडिसआ मोसाना दिन्थिफुंगोन। खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। दिनै गुवाहाटीआव आईपीएल मैचआ जानो थांगासिनो दं। बारसापारा स्टेडियामाव राजस्थान आरो कलकातानि गेजेराव आईपीएल बादायलायनाय। 7:30 रिंगानिफ्राय आरआर आरो केकेआरनि आईपीएल मैचआ जागायगोन। नंगौ, दिनै गुवाहाटी बारसापारा स्टेडियामाव राजस्थान रयल्स आरो कलकाता नाइट राइडार्स आईपीएलनि बादायलायनाया जागोन। दसे समनि उनावनो नोंथांमोना राजस्थान रयल्स आरो कलकाता नाइट राइडार्स आईपीएलनि बादायलायनायखौ नुनो मोनसिगोन आरो बे बादायलायनायाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाना फैनो हागौ। थारैनो गुवाहाटी बारसापारा स्टेडियामाव बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खाना गावनि टीम कलकाता नाइट राइडार्सनि बादायलायनायाव नुजाथिफैनो हागौ। लोगोसे मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बारसापारा स्टेडियामाव राजस्थान रयल्स आरो कलकाता नाइट राइडार्सनि आईपीएल मैचनि सिगां जैकलिन फार्नांडिसआ मोसाना दिन्थिफुंगोन। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमी फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमी फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमी दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 30 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमी फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 30 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।